दुलाराय बर' रायजो राजाखौ आरोबाव आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाफिननानै जाबाय। दिनैहाय आं एक्स एमएलए करेन्द्र बसुमतारी बिथांनि बारै माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों। बुंनो नागिरनायानो जाहैबाय बिथाङा दिनै हालोदा गाज्रि। दिनै बर' रायजो राजाखौ आं दिनै जों गोबां खोथा जों गोबाङावनो सावरायलायो। सार करेन्द्रखौ गोबाङानो गोबां खोथाबो होनबाय आरो थेवबो बिनि गेजेरावबो आं गासै बर' रायजो राजाखौ मोनसेल' आर'ज खालामो, अन्नानै प्लिज आं खावलायो जे खारन दिनै सार करेन्द्रआ दिनैहाय हालोदा गाज्रि। बिथांनि ब्लाड केन्साराव गोग्लैनानै दं। दिनै ब्लाड केन्साराव गोग्लैनानै दङब्लाबो बिथाङा दाखालि आं बिथांजों सारजों सावरायदों। सार अरखां दाबखानि थ्रुयैहाय बिनि थ्रुयै आं सावरायनाय जादोंमोन। सार करेन्द्रखौ आं गाबोन समफोरनि गेजेराव लोगो हमहैनायनि बा थांनायनि खोथामोन। दिनै बिनिनो सासे न'खरनि रिलेटिभ, न'खरनि सोमोन्दो जानाय, हयथ'बा बर' रायजो राजा गासैबो मिथिगौ MJ एनिथिं, बिथांजों आं कन्टेक्ट खालामदोंमोन। बिथाङा बुंहरदों जे आबौआ हालोदा गाज्रि। मैयासो खुगाजों थै गोबादों होननानै बिथाङा बुंहरदों। बावहाय आं दुखु मोनदों गोसोआव। अन्नानै बर' रायजो राजा गासैबो दिनै पलिटिक्सआ आलादा बाथ्रा। दिनै पलिटिक्सखौ लानानै जों हमथाना थाबाय थाबा जानाय नङा। अन्नानै सार करेन्द्रनि नामावहाय जों जेसेबां गुबुन ससाइटियाव गुबुन धोरोमावनो था, सोरबा बुद्धिस्टआव था, सोरबा बाथौआव था, सोरबा जयगुरुआव था, सोरबा ब्रह्मआव था, सोरबा ख्रिस्टियान ससाइटियावनो था, अन्नानै प्लिज नोंथांमोनखौ आं खावलायगोन जे बिथां सार करेन्द्रनि नामावहाय खनसे आर'ज खालामगोन बा प्रेयार खालामगोन बा जाय गुबुन धोरोमनि हाबायाव थाया मानो नोंथांमोना आर'ज खालामोबा मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै सार करेन्द्रमोन बायदि दिनै बिथांमोना आबसु आन्दलननिफ्राय लानानै PTC आन्दलननिफ्राय लानानै जोंखौ बोसोन होबोदों होननानै जों सानगोन। जों बड'लेण्ड सोदोबखौ सोरनिफ्राय रोंबोदों होननानै बुङोब्ला जों सार करेन्द्रमोनखौ रायखांनांगोन। सार उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन बायदिखौ जों रायखांनांगोन। खारन बिथांमोना दिनै बड'लेण्ड सोदोबखौ बिथांमोननिफ्रायनो जों रोंदों होननानै बुङो। गोबाङानो जों दिनै बर' रायजो राजाफ्रा उपेन्द्रनाथखौ मालाबाबो बावा आरो जाहाथे जोंनि सार एक्स एमएलए करेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा बै समाव जेखियानो मावा, गाज्रि मावदोंब्लाबो मोजां मावदोंब्लाबो बिथांखौ अन्नानै दिनै बिथांमोननि दैदेननायाव जों बर' रायजो राजाया दिनै बड'लेण्ड सोदोबखौ रायखांनो गोरों बा रायखांनो हानाय, गोसोखांनाय जादों बयबो। आरो जोंनि इयुथ जेनेरेसनफ्राबो बावनाय नङा होननानै आं सानदों। अन्नानै नोंथांमोना आं बावहाय बार खनले खावलायदों। बिथाङा दिनै बि बरुवा हस्पिटालाव एडमिट जानानै दङ। थांनो हानाय नंला आंबो। साननैसोनि उनावहाय हयथ'बा इसोरा जुदि लाखियोबा बिथांनि खाथियाव दान्दिसेब्लाबो रायलायनो हायाब्लाबो दान्दिसेब्लाबो नुजाहैनोखौ आं नाजागोन। नैबे बनसुनि प्रेसिडेन्ट आफादगिरि बनजित मन्जिल जायखौ बुङो, बिथांजों आं दान्दिसे सिगां रायलायदोंमोन। रायलायनानै बिथाङा बुंदों दिनै मिटिंनि थाखाय गुबुन प्रग्राम दङमोन, ओंखायनो बिथाङा सम होनो हायासै। हयथ'बा गाबोन समफोरनि गेजेराव बिथाङा समबो होनो हागोनफोरबायदिखौ मोनदों। बिथांखौ आं बुंहरदों जे अन्नानै जेखियानो बुङा मानो थेवबो बिथांमोनजों सार करेन्द्रजों दान्दिसे नुजाहैयोब्ला मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। खारन बिथाङा मोनसे चेनेलाव गोबां खोथा बुंलांदों। बे खोथाखौ बर' रायजो राजाफ्रा मोजाङै बा जों नेक्स्ट जेनेरेसनफोरनो बे बिथांनि बुंनायखौनो जोङो खोन्थानो हालांनाय बायदि मोनसे दोनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। बिथांमोननि जाखिनि खोथा बुंनाय, जाखिनि बुंनाय बेफोरखौ रेकर्ड खालामना दोननाया मोजां। खारन जोंनो दरखार, बेफोरो नांगौ, गोनांथि। जोंनि सार अरखां दाबखा बिथांमोनजोंबो सावरायहैलायनाया मोजां जागोन होननानै आं सानो। खारन बिथाङा दिनै मोनसे स्कुलाव टिचार मावनानै दं। सार अरखां दाबखाया NDFB खौ जागायजेननाय बिथांमोनानो एक्स जेनेरेल सेक्रेटारि अरखां दाबखा सार।
बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय गाबोन दं गाबोन गैया बिथांमोना दिनै बैसो जानानै थाबाय बिसोरनि भइस बिसोरनि खोथा बुंनाय बेफोरखौ जेसेबां इउटिउबारफोर दं जेसेबां निउस पर्टेल बिथांमोनाबो थांनानै रायलायहैनानै बा रेकर्ड खालामना दोननाया मोजां जागोन होननानै आं सानो अनलि दिनैहाय जों पलिटिक्सखौ नोंबो UPPL आंबो UPPL नोंबो BPF आंबो BPF नोंबो कंग्रेस आंबो कंग्रेस दिनै जों पलिटिक्सखौ हमथाबना लाया लाफानो पलिटिक्सखौ गिदिर बाथ्रा साना लाफानो पलिटिक्सआ बियो मोनसे गेमसो बियो दिनै जों जाथि हारि हिसाबै दिनै जेसेबां बर' रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामदों होननानै बुङोबा सार करेन्द्र बसुमतारी एक्स MLA बिथांमोनाबो कन्ट्रिबिउसन दं गोबां कन्ट्रिबिउसन दं बिथांमोननि जाखिनि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि जा बुंनाय बिथांमोननि जा बोसोन गासैखौ लाजोबाब्लाबो खोनासंनाया मोजां होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनिखौल' लाबोदोंमोन अननानै प्लिज आं जोबथारनायाव बेखौनोल' खावलायगोन गासै बर' रायजो राजाखौ सार करेन्द्रनि नामावहाय प्रेयार आर'ज जिखि धोरोमावनो थाया मानो नोंथांमोना अननानै बिनि मुङाव खनसेब्लाबो आर'ज आरो प्रेयार खालामोबा मोजां जागोन होननानै आं सानो खारन जों दिनैहाय गुबुन सोरबा सिं थैयोब्ला जोंनि गुबुन डिपार्टमेन्टआवहाय हरजोबो प्रेयार खालामनो थाखाय ओंखायनो जोंबो बे सासे करेन्द्र सारनि थाखाय आर'ज जुदि खालामोबा जोबोद मोजां मोनगोन होननानै आं सानो आरोखि थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नो सानदों बावहाय जुदि माबा मोनसे गाज्रि खोथा बा गाज्रि खोथा इउज खालामदोंबा गाज्रि सोदोब बाहायदोंबा बर' रायजो राजानि खाथियाव आं क्षमा बियो जय बर' हारि।